खुलुमबाय लोगोफोर आंनि इउट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांखौ बरायबाय। दिनै नोंथांमोना मिथिबाय निउसफोराव नुबाय एम बाथाजों लोगोसे माखासे एनएलएफबि केडारफोरा सारेन्डार खालामबाय। ओरैबायदि बुंदों निउसफोराव मिडियाफोराव ओरैबायदि बुंदों जे बर'नि जा हाथियार लानानै बिग्रायनायनि जा समस्या दंमोन बेयो दिनै जोब्बाय होननानै बुंदों गोबां सुबुंफोरानो, जोंनि लिडारफोरा बुंदों आरो बिथांमोना बेबायदि मेन स्ट्रीमाव फैनायखौ जों माखासे बर' सुबुंफोराबो जोबोर मोजां मोनदों आरो बेखौनो बयबो लुगैयो। मानो होनबा बेबायदि सासे जोहोलावखौ आरोबाव खोमाबावनो रावबो लुबैया। बिथांमोना मेन स्ट्रीमाव फैफिननाया जोबोर मोजां जादों बिथांमोननि न'खरनि थाखायबो आरो जोंनि हारिनि थाखायबो, जोंनि आसामफोरनि थाखायबो, जोंनि भारतनि थाखायबो बेबायदि आं सानो। नाथाय माखासे सोंथि दं, बे माखासे सोंथिया गोरबोआवनो थालांसिगोन। 30 बोसोरनिख्रुइ बांसिन हाथियार लानानै बिग्रायनायनि जि जारिमिन बर' सुबुंफोरनि बा बर' हारिनि बे दिनै जोबनाय बादि जाहैबाय। जों जोब्बाय होननानै सानना लाहैबाय। मानो होनोबा थासारियाबो थिनाखै जे हाथियार लाना बिग्राय। बेखिनियाव प्रमद बर' बिथां, गबिन्द बसुमतारी बिथां आरो दिपेन बर' बिथां साथाम लिडारनि बुंनायखौ आंनि बादि नोंथांमोन आं एसे खिन्थानो नागिरदों। मा प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि बुंदों, जोंनि दानि भारतआ जाबायदि थासारियाव दं, माने सुपार पावार होनजायो इन्डियाखौ। नंगौ, इन्डिया इज सुपार पावार, मिनि सुपार पावार होनजागोन। बेबायदि सुपार पावार हादरजों हाथियार लानानै बिग्रायनानै जेबो मुलाम्फा जाया, जेबो देरहासार जानो हाया, बेबायदि बिथाङा बुंदों। गबिन्द बसुमतारी बिथाङाबो मोनसे बाथ्रा बुंदों, मा थासारिया हाथियार हमनानै बिग्रायनो थिनाखै, डेम'क्रेटिक भाबै अहिंसा भाबैसो बिग्रायनायखौ बिथाङाबो बुंदों। आरो बेबायदिनो जोंनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बेखौनो बुंदों जे थासारिया ओरैबायदि जे हाथियार लानानै बिग्रायनो थिनाखै। आरो जानो हागौ एमबाथा बिथाङाबो मोनसे बाथ्राखौ बुजिना मोनदों, जंगलाव थानानै हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो हाया, हालोदा ओरैबायदि हाथियार लानो थिनाखै। आरो जों मोनसे बाथ्राखौ नुबायदों, जोंनि बर'नि समस्याखौ सुस्रांनो थाखाय जोंनि आसामनि सरकाराबो जोबोर गोसो होनायखौ जों नुनो मोनदों। आरो थांनाय समफोराव फैनाय समफोराव माखासे खामानिखौ मावदों बा मावनो लागासिनो दं, बेबायदि नुदों। आं सानो बिटिआर ओनसोलाव सान्ति फैसिगोन, आसामाव सान्ति फैसिगोन, नर्थ इस्ट इण्डियाआव मोनसे बाहागोबाबो सान्ति फैसिगोन। जोंनि नर्थ इस्ट इण्डियानि थाखाय, जोंनि आसामनि थाखाय, जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय, बृहत असमिया जाति जुदि आं बुङोबा बृहत असमिया जातिनि थाखायबो बे मोनसे सान्ति। नाथाय बेवहाय मोनसे किन्तु दं, मा जेब्लासिम आलफानि समस्याया जोबा अब्लासिम नर्थ इस्ट इण्डियायाव आसामाव जेंनाया जोबनाय नङा। नर्थ इस्ट इण्डिया होननाय लोगो लोगो आं आसलते आसामखौ बांसिन फकास खालामदों। स' आसामनि जेंनाया जोबनो गोनांबा आलफानि जेंनायाबो जोबनांगोन। बे बाथ्राया फोरमान जाबायदि हाथियार लानानै बर'लेण्ड बिग्रायनाया फेलें जाबाय। हाथियार लानानै बर'फोरा बर'लेण्ड मोनाखिसै। इयुननि बाथ्राया इयुनाव मा बिखान्थिजों, राजखान्थि बिथिंनो जा, डेम'क्रेटिक भाबैनो जा, बायदिसिना गुबुन राहायैनो जा बर'लेण्ड बिनायनि बाथ्राखौ जों मिथिलिया। नाथाय हाथियार लानानै जा बर'लेण्ड बिदोंमोन, पिटिसिनि दिननिफ्राय हम, बिएलटिनि दिनावनो बुं, आरो नै दा एनडिएफबिनि बाथ्राखौनो बुं, दिनै एनएलएफबिनि बाथ्राखौनो बुं, बर'फोरा हाथियार हमनानै बर'लेण्डखौ लाबोनो हायाखिसै। बे मोनसे जारिमिन जानानै थासिगोन। इयुननि बाथ्राखौ जों बुंनो हाया, बर्तमानाव हायाखैनो बुंनांगोन। मानो होनबा एनएलएफबिनि उनावदि आरो गुबुन हाथियार लाग्रा संगठन ओंखारबावनायनि चान्स थागोन बेखौ आं नुहुराखै, निस्सय गैया। आरो जों बेखौ नाङा होननानै बुंगोन। मानो होनबा हाथियार लानाय मिन्स जोंनि हारिया दानि मडार्न जुगाव, बे बिस्वायननि जुगाव, ग्लबेलाइजेसन जुगाव दावगानाया जोबोर जेंना जानानै फैगोन होननानै आं सानो। दानिया बाथ्राया जाहैबाय, मोनसे समाव बर'फोरखौ जाबायदि सोबख'दोंमोन बेबायदि जोंखौ सोबख'बावगोन नामा? बे मोनसे जोबोर गिदिर कुइसन। बर'फोरा जाबायदि सोलोंथायाव दावगानांगौमोन बेसेबां दाबो दावगायाखै। बे सोलोंथाइनि दावगायि अबस्थाखौ लानानै मा जोंखौ जौगानाय हारिफोरा गादबबावगोन नामा? बे मोनसे गिनांगौ थाबाय। फिउचाराव जों बर'लेण्ड, आलादा रायजो बर'लेण्ड मोनमारगोन ना मोनमारा? बे मोनसे कुइसन जानानै थासिगोन। नोंथांमोना मा सानगोन मिथिया, आं बुंनो गोनांखौसो बुंदो। मानो होनबा बे थांखिखौनो लानानैथ' बेबायदि हाथियार लाग्रा हानजानि जोनोम जादों, पिटिसिनि जोनोम जादोंमोन, एबसु पिटिसिया गावलायदोंमोन, बिएलटिनि जोनोम जादोंमोन, बिएलटिफोराबो फेलार जाबाय, बिटिसिखौ लाना फैदो बिथांमोना, बहुत गिदिर बुस्थुखौनो लाना फैदो बिथांमोना। बिटिसिखौ बिथांमोना लाना फैबाय, फिन बिटिसियानो दंफिनो दाबो, नङा होमबा? खालि बिटिएडिया बिटिआर जादों सिर्फ, नङा होमबा? स' बर'फोरा हाथियार लानानै फेलें जामारबाय। हाथियार लायालासिनो जों दा मा खालामनो हागोन? जोंनि इन्टेलेक्सुवेल समाजा मा खालामनो हागोन जों मिथिला बेखौ। दा जोंनि लिडारफ्रा मा खालामगोन फिउचार जों मिथिला बेखौ। दा आं लास्टआव बे बाथ्राखौ बुंगोन जे
जा दफाफोराव जा दाबि दंमोन बे दाबिखौ थाबैनो सुफुंनांगो जेन इयुनाव सोरबाफोर जेन बेबायदि लामा आन्दायनानै आरो हाथियार हमफिना बेखौनो आं सरकारखौ रिक्वेस्ट खालामगोन साधारन सुबुं हिसाबै जों बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन जोंनि बे रिक्वेस्ट खालामनायखौथ' सरकारनि सुबुंफोरा नायखायाबो खोनासंखायाबो थेवबाबो जों बुंनांगोन नङा होमबा ससियेल मिडियायाव जाय बाथ्राया भाइरेल जायो बे बाथ्राखौथ' सानसेबाबो खोनागोन नङा होमबा लास्टाव आरोबाव बे बाथ्राखौनो बुंफिनगोन आं प्राय 34 बोसोर हाथियार लानानै जा बिग्रायदोंमोन बे बिग्रायनाया दिनै थारैनो फेलें जामारबाय स' नोंथांमोननि फारसे आंनि मोनसे कुइसन मा बिटिआर ओनसोलाव सान्ति फैसिगोन मा आसामाव सान्ति फैसिगोन मा बर'फोरा सोबख'नायनिफ्राय जेबो गिनांगौ गैलिया मा बर'फोरनि सोलोंथाइया दावगासिगोन मा बर'फोरनि इक'नमिक कन्डिशना दावगासिगोन मा बर'फोरा फिउचाराव बर'लेण्ड मोनमारगोन डेम'क्रेटिक भाबै अहिंसा भाबै स' बे माखासे सोंथि जानानै थाबाय नोंथांमोना जास्ट खालामनानै थासारिया मा थिनो बे थासारि हिसाबै जों फिउचाराव मा मावनांगोन नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय नोंथांमोना जुदि मोजां कमेन्ट्स लिरोबा बै कमेन्ट्सखौ लानानै आं मोनसे जोबोर मोजां भिडिअ लानानै फैगोन स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नलेज मोनबाय आरो जुदि मोनबायबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम थेंक इउ